दा जिखिनि एक्टिभिटिसनि थाखाय BPF सरकारा फाउन्डेसन गायसनदों अन्थाइ खाम्फा गायसनदों बे गासैबो खिन्थु UPPL सरकार थिग खालामनो गालांखानाय स्किम आरो UPPL सरकार थिग खालामनो गालांखानाय फान्ड बे फान्डजोंसो नैबे माबाखौ गायसनदों बेनिखाय बिथांमोना दुगा बुंबाबो रायजोफ्रा बेखौ फोथायना कारण बिथांमोना 17 बोसोराव जेबो खामानि मावाखैमोन आरो दा फैगोन समावबो नैबे गोदान समावथ' जेबो मावनो हाखायै जिखिनि मावदों बे जों सेंसन खालामखानाय एप्रुभ खालामनो गालांखानाय स्किम आरो फान्ड बेजोंसो बिथांमोना खामानि मावदों जों नुदोंमोन जे थांनाय सिगांनि सरकाराव 17 बोसोराव बिथांमोना गोबां खामानि फान्ड गैयालासेनो बा फान्डखौ मिसइउज खालामनानै खामानि होदोंबाबो जोंनि ठेकेदारफोरनि बिल होनो हायाखै फ्राय 3000 crore बिथांमोना धार खालामना गालांदों BTC सरकारखौ बे फान्डखौ जों स्किमखौ हमजोबखाबायमोन माथ्र समनि आंखालाव जों मावजोबनो हायाखै आरो बेनिखाय जों अन्तत दाहार खालामाखै 300 crore जों फैसा गारबोदों बिथांमोनासो जोंखौ धार खालामना गालांदों खिन्थु जों बिथांमोननो 300 crore टाका गारबोदों जाहाथे बिथांमोना गोदान सरकार दानाय लोगो लोगो खामानि मावनो हायो बेबायदि खाबु जाहाथे लानो हायो बेबायदि बेबस्था जों खालामना गारबोदों आरो बेखिनि थाखाजोंसो दिनै बिथांमोना खामानिफोरखौ मावदों गोदान थाखा बिनानै लाबोनानै बा गोदान खामानि सेंसन खालामनानै बिथांमोना मावनो हायाखै जिखिनि मावदों बे गासैबो जों हमखानाय स्किम आरो जों गारबोखानाय फैसा बेजों बिथांमोना मावदों आसलते आथिखालनि जे काउन्सिल सरकार हाग्रामा महिलारि नेतृत्व बे मास मोनथामसोनि गेजेराव गोबां जायगायाव बिथांमोनखौ फाउन्डेसन स्टन गायसननाय हारिनाय गोबां नुदों आरो बिथांमोना क्लेम खालामदों जे मास मोनथामनि गेजेरजों जों गोबां स्किम मावफुंनो हाबाय होननानै खिन्थु बाथ्राया बेसो जों बिथांमोननि सिगांनि जिखिनि हिस्ट्रि थांनाय 17 बोसोरनि जिखिनि हिस्ट्रि बेखौ नायबासो नुदों जे बिथांमोना 17 बोसोराव जेबो खामानि मावनो हायाखै माथ्र सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जिफोर स्किम बेल'सो जाबाय थादोंमोन काउन्सिलनिफ्राय बेबायदि डेभेलपमेन्टेल एक्टिभिटिस बेखौ जोंनि उदालगुरियाव जों नुनो मोनाखै बाक्सा आरो उदालगुरियाव बाखि चिरां आरो माबायाव क'क्राझाराव एसे एनै जादोंमोन खिन्थु जोंनि नैबे बाक्सा आरो उदालगुरि जिल्लायाव बेबायदि एक्टिभिटिस जों नुनो मोनाखैमोन नैबे गोदान सरकार दाखानाय बिथांमोना गोबां जायगायाव उदालगुरियावबो आरो बाक्साफ्रावबो बिदि गोदान स्किमनि फाउन्डेसन स्टन गायसनदों आरो बुंदों जे जों मास मोनथामावनो बेखिनि स्किमखौ लाबोनो हाबाय होननानै थार बाथ्राया बिसो जे जिफोर स्किमनि फाउन्डेसन स्टन दिनै बिथांमोना गायसनदों बे आसलते UPPL सरकारानो सेंसन खालामखानाय स्किमफोरसोमोन इलेक्सना एसे एडभान्स जानायखाय बे स्किमफोरखौ जों सेंसन खालामदोंबाबो प्रसेस टेन्डार होदोंमोनब्लाबो वर्क अर्डार होनो हायि बिदि समनि आंखालाव बिदि जाना थालांनाय गोजा फान्ड जोंहा एलटेड दंखाजोबोमोन जेसेबां स्किम जों एप्रुभ खालामदों बे गासैबो एगेन्स्ट फान्ड दंजोबखायोमोन फान्ड एलकेसन थाखाय स्किम जाखानाय गथै माजोबखानाय दा बेखिनि स्किमखौ जों हास्लाबिखौल'सो बिथांमोना प्रसेसआव लाबोनानै टेन्डार होनानै गोबाङानोथ' टेन्डारबो जाखाबायमोन दा बेखिनिखौ केन्सेल खालामनो बिथांमोना गोदान टेन्डार होफामदों गोबां टेन्डार जाखांनानै एप्रुभेल एलटमेन्ट अर्डार होनो गोनांमोन बेखिनि हास्लाबिखौ बेखिनि आरो गोदान टेन्डार होफिननानै गोदान एलटमेन्ट खालामनाय बेबायदि स्किमल'सो जादों आरो बेफोरनिनो फाउन्डेसन स्टन गायसनदों दिनै बिथांमोना खुनु गोदान स्किम लाबोनो हायाखै जोंनि गुडविलनि स्किमफोर दंमोन लामानि बेबो टेन्डारल' होनाय जादोंमोन खिन्थु वर्क अर्डार हास्लाबिखाय बिथांमोना गासैबो हल BTC ओनसोलाव जेसेबां गुडविलनि माबाफोर दं रड टेन्डार जानाय बेखिनिखौ केन्सेल गोदान टेन्डार खालामनाय बे फान्डआ खिन्थु दंखाजोबो जों सेंसन खालामना गालांखानाय बेनिफ्राय PNRD डिपार्टमेन्टनि गोबां स्किमफोर दंमोन जायफोरखौ जों फ्राय टेन्डार होजोबखाजोबनायमोन बेखिनिखौ जों वर्क अर्डार दिहुनस्लाबनो हायिखाय सर्ट टाइमनि आंखालाव बेखिनिखौ जों हास्लाबाखै आरो बेखिनिखौ दिनै बिथांमोना बेखौनो माबा खालामबाय थादों फाउन्डेसन स्टन गायसनदों बेनिफ्राय PWD डिपार्टमेन्टबो गोबां जों नुदोंमोन जे थांनाय सिगांनि सरकाराव 17 बोसोराव बिथांमोना गोबां खामानि फान्ड गैयालासेनो बा फान्डखौ मिसइउज खालामनानै खामानि होदोंबाबो जोंनि ठेकेदारफोरनि बिल होनो हायाखै फ्राय 3000 crore बिथांमोना धार खालामना गालांदों BTC सरकारखौ खिन्थु जों प्रत्येक बोसोर बे थांनाय बोसोर जोंनि सरकाराव UPPL नेतृत्व जि सरकार जादों बे सरकारनि समाव प्रत्येक बोसोर जों फान्डखौ
जेसेबां फान्ड दं बेसेबां स्किम सेंसन खालामनाय ग्रोबै फोजोबलांबाय थादोंमोन आरो नैबेवहायबो जों गुतै फान्डखौ जों स्किमखौ हमजोबखाबायमोन माथ्र समनि आंखालाव जों मावजोबनो हायाखै आरो बेनिखाय जों अन्तत दाहार खालामाखै 300 crore जों फैसा गारबोदों बिथांमोनासो जोंखौ धार खालामना गालांदों खिन्थु जों बिथांमोननो 300 crore टाका गारबोदों जाहाथे बिथांमोना गोदान सरकार दानाय लोगो लोगो खामानि मावनो हायो बेबायदि खाबु जाहाथे लानो हायो बेबायदि बेबस्था जों खालामना गारबोदों आरो बेखिनि थाखाजोंसो दिनै बिथांमोना खामानिफोरखौ मावदों गोदान थाखा बिनानै लाबोनानै बा गोदान खामानि सेंसन खालामनानै बिथांमोना मावनो हायाखै जिखिनि मावदों बे गासैबो जों हमखानाय स्किम आरो जों गारबोखानाय फैसा बेजों बिथांमोना मावदों उदालगुरियाव दाखालि बावैसो चिफ मिनिस्टार फैनानै उदालगुरि टाउन गेजेराव जितु रेलवे क्रसिं बिनि सायाव अभारब्रिज फ्लाइअभार इन'ग्रेसन खालामना थांबाय आरो हिडना चिफ मिनिस्टार बिथांनि लेक्साराव मोनसे बाथ्रा ओंखारदों जे रिहन दैमारि बिथाङा मिनिस्टार थानाय समावनो बेयाव फ्लाइअभार नांगौ होननानै डिमान्ड खालामदोंमोन बेनिखायनो जों बेखौ सेंसन खालामबाय होनना बुंदों आसलथे खोथाया बे नङा नैबे फ्लाइअभारा बिटिआर सुक्तिनि मोनसे माबा मोनसे रादाय मथे जादों कारण जोंनि बिटिआर सुक्तियाव जों गरेस्वर टंला उदालगुरि आरो माजबाद बेखिनियाव फ्लाइअभार जानो रेलवे सायाव फ्लाइअभार जानांगौनो जोंनि एग्रिमेन्टआव दं आरो बे एग्रिमेन्ट मथे जों प्रेसार होबाय थादों सरकारा बे मथेनो नैबे फ्लाइअभारा सेंसन जाना फैदों बेयाव रिहन दैमारिनि डिमान्डनि बाथ्रा गैया सोरनिबा डिमान्डनि बाथ्राबो गैया बे बिटिआर एकर्डनिसो मोनसे फिथाइ बेनिफ्राय दाखालि बावै दानिफ्राय मास मोनसेसो सिगां सरन बर'आ बिथाङा गावनि ओनसोलाव नेसनेल स्पर्ट्स एकाडेमिनि फाउन्डेसन स्टन गायसनदों बेबो एक्सुवेलि बिटिआर एग्रिमेन्टनि मोनसे सुक्ति आरो बिटिआर एग्रिमेन्टनि रादाय हिसाबै जों उदालगुरि ओनसोलाव मोनसे नेसनेल स्पर्ट्स एकाडेमि गायसननांगौ होननानै मोनसे रादाय दं बे मथे बे लानाय जादों जों उदालगुरि खाथियावनो गायसननो नागिरदों खिन्थु जोंहा बेयाव हा एसे झमेला जानायखाय बेखौ रुटाव लांदों बेबो बिथांमोननि स्किम नङा बेजों हमखानाय सेंसन जाखानाय खाटां खालामखानाय माथ्र जायगाखौल' एसे सोलायनो गोनां जादों आरो दिनै जों आम्बागाव डिस्ट्रिक्ट स्टेडियामनि फाउन्डेसन स्टन गायसनबाय बेबो जों उदालगुरि टाउन खाथि खाला जायगा नागिरदोंमोन बेयाव एसे प्रब्लेम जानायखाय एसे डिले जाबाय आसलथे बोसोरथाम सिगाङावनो बे स्टेडियामा कनस्ट्राक्सन स्टार्ट जानांगौमोन खिन्थु जोंहा हानि एसे आंखाल जानायखाय दिनै बेखौ नागिरनायावनो एलटमेन्ट खालामनाय सेंसन खालामनायसो लेट जाबाय दिनै जों आम्बागाव बेखौ फाउन्डेसन स्टन गायसनबाय बे हयथ' गाबोन समफोरनिफ्राय कनस्ट्राक्सना जासिगोन आरो बेनिखायनो दा जिखिनि एक्टिभिटिसनि थाखाय बिपिएफ सरकारा फाउन्डेसन स्टन गायसनदों अन्थाइ खाम्फा गायसनदों बे गासैबो खिन्थु इउपिपिएल सरकार थिग खालामनो गालांनाय स्किम आरो इउपिपिएल सरकार थिग खालामनो गालांखानाय फान्ड बे फान्डजोंसो नैबे माबाखौ गायसनदों बेनिखाय बिथांमोना दुगा बुंबाबो रायजोफ्रा बेखौ फोथायना कारण बिथांमोना 17 बोसोराव जेबो खामानि मावाखैमोन आरो दा फैगोन समावबो नैबे गोदान समावथ' जेबो मावनो हाखायै जिखिनि मावदों बे जों सेंसन खालामखानाय एप्रुभ खालामनो गालांखानाय स्किम आरो फान्ड बेजोंसो बिथांमोना खामानि मावदों